गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिनै बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों गावनि मबाइल फनाव जिमेल एकाउन्टखौ माबोरै खुलियो आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। मबाइलावनो स्टेप वाइस नोंथांमोननो फोरोंलांगोन, नोंथांमोना गोरलैयैनो बुजिगोन। बेखायनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायला। नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ गावनि मबाइलाव जिमेल एकाउन्ट गैयाब्ला गोबां प्रब्लेम जायो। दानि दिनाव क्लास 9 निफ्राय लानानै बिथिंजाय गोजौ थाखोआव अनलाइन एडमिशन जायो, अनलाइन रेजिस्ट्रेशन फर्म फिलआप जायो, बेबायदिनो गोबां जायो। आरो लोगोसे अनलाइन जब नागिरनायावनो होन, अनलाइन जब नागिरनायनि फर्म फिलआप खालामनायावनो होन, अनलाइन नङाबा जाया। आरो बेबायदिनो अनलाइन बिजनेस जेरै इउटिउब चेनेल खुलिनाय, ब्लगिं चेनेल खुलिनाय, आरो बेबायदिनो एमाजन एफिलियेट्सफोर जानाय, बेफोरबायदि रां खामायनायनि थाखायबो गावनि मबाइलाव जिमेल एकाउन्टआ जोबोर गोनांथार। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, मानो होनब्ला बे भिडिअआ जोबोर गोनांथार। आरो लोगोसे दायो सोलिबाय थादों अनलाइन कचिं जानाय। बे अनलाइन कचिंनि थाखायबो गावजों गाव कानेक्ट खालामलायनो थाखाय, टिचारजों स्टुडेन्टजों कानेक्ट खालामलायनो थाखाय, एबा मबाइलाव मोनसे एप कानेक्ट खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ? गावनि मबाइलाव जिमेल एकाउन्ट नांगौ। दा बेखौ आङो बे मबाइलनि स्क्रिनावनो स्टेप वाइस नोंथांमोननो फोरोंलांगोन, नोंथांमोना मोजाङैनो बुजिगोन। अब्ला गोबाव खालामालासे मबाइल स्क्रिननि फारसे आवगायलांनोसै। पार्सन डाटाखौ अन खालामना लाग्रोनांगौ। डाटाखौ अन खालामना लाबाय। बेनि उनाव जिमेल एकाउन्टआव थांनानै गाहायथाराव ग इट नुगोन, बे ग इटआव क्लिक खालामबानो जाबाय। बेनि उनाव आंहा मोनब्रै बानायखानाय दंमोन सिगाङाव, बे मोनब्रै एकाउन्टआ नुजादों। दा आं गोदानै खुलिनोब्ला गाहायथाराव प्लास साइन गोनाङाव एड एनादार इमेल एड्रेसाव आं थुनांसिगोन एबा क्लिक खालामनांसिगोन। जुदि नोंथांमोना गोदानै खुलिथारगोनब्ला सिगाङाव क्रिएट खालामखानाय गैखायाब्ला बेबायदि नुजानाय नङा, गाहायथारनियाल' नुजागोन एबा क्रिएट ए निउ इमेल एड्रेस नुजागोन। बेयाव थांनानै नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दा आङो गाहायथारनियाव क्लिक खालामबाय। बेबायदि मोनबा अपसन नुजागोन। बे मोनबा अपसननिफ्राय जायखिजाया मोनसेजों नोङो इमेल एड्रेसखौ खुलिनो हागोन। दा आङो गुगोलजों खुलिनोसै। फार्स्टथारनियाव बेयाव क्लिक खालामनांसिगोन एबा क्लिक खालामनोसै गुगोलाव। नोंथांमोनाबो बेजोंनो खालामनो हागोन। गुगोला बयनिख्रुइबो साबसिन जायो। बेबायदि नुजागोन चेकिं इनफरमेसन 1 2 3 4 बे आंनि लग पासवार्ड, बेखौ आं क्लिक खालामबाय। नोंथांमोना नोंथांमोननि स्क्रिननि पासवार्डखौ होबानो जाबाय। बेनि उनाव बेबायदि नुजागोन चेकिं इनफरमेसन। टु माइसेल्फ टु मेनेज माइ बिजनेस, बियो क्रिएट एकाउन्टखौ थुयोब्ला नुजायो। नोंथांमोना बिजनेस जेरै इउटिउब बायदिसिनायाव होनोब्ला बे सेकेन्ड अपसनखौ बासिनांगोन। क्रिएट एकाउन्टखौ थुनायनि उनाव सेकेन्ड अपसनखौ बासिनायनि उनाव एबा सेकेन्ड अपसनाव थुनायनि उनाव बेबायदि नुजागोन फार्स्ट नेम, नोंनि फार्स्ट नेम जेरै आंनिया DERHASAR देरहासार। लास्ट नेम नोंनि टाइटेल, आंनिया BRAHMA ब्रह्म। नोंथांमोननिया मा नाम बेखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नेक्स्ट, नोंथांमोननि नाम बायदि होनानै होबानो जाबाय। नेक्स्ट थुनायनि उनाव बेबायदि फैगोन डेट अफ बार्थ। मान्थआव आंनिया फेब्रुवारि नालाय फेब्रुवारि, नोंथांमोननिया मा बेखौ होबानो जाबाय। बेनि उनाव डे, आंनिया 2 नालाय 2। इयारा 1998 आंनिया, नोंथांमोननिया मा बेयाव होनो हागोन। बेनि उनाव जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन। हिन्जावसाबा फार्स्टनि, हौवासानियाबा सेकेन्डआ मेलआ, आंनिया हौवासा नालाय मेल। नेक्स्ट, बेनि उनाव नेक्स्ट थुनांगौ। साजेस्ट खालामना होखादों नामजों, आंनि नामजों मिलायनाय। फार्स्टआव देरहासार b03@gmail.com बेखौबो लानो हायो। आरो सेकेन्डआव होनाय दङ bdeरहासार156@gmail.com। जुदि नों गोदान क्रिएट खालामनो रोङाबा बे मोननैनिफ्राय जायखिजाया मोनसेखौ लाबानो जाबाय। आरो जुदि गोदान खालामथारनो गोसोब्ला नै गाहायथाराव अपसन होनाय दङ क्रिएट इयर अन जिमेल एड्रेस, बेयाव क्लिक खालामबाय। अब्ला नोङो गोसोबायदि नोंनि नामजों रिलेटेड होनो ना मा होनो, बेहाय नोंनि जिमेल नामखौ होनांगोन। आंनि नामजों रिलेटेड होनसै बेहाय DERHA देरहा 93@gmail.com दंखायो। बे नामा नोंनि थाखानाय जिमेल एड्रेसजों मिलायनो मोननाय नङा आरो गुबुननि थाखानाय जिमेल एड्रेसजों मिलायनो मोननाय नङा। बे फुरा इउनिक, बेलेग जाथारनांगोन। बेनि उनाव नेक्स्टखौ थुबानो जाबाय। नैबेयो देरहा 93 लाखानाय दङ, बेखायनो बेबायदि नुजादों। अब्ला आं बेहाय गोदान ट्राइ खालामनांगोन। 93आव मोनसे नाम्बार होदेरनोसै 1।
931 बे लाखानाय दंना गैया मिथिगोन एबार नेक्स्ट थुदो नेक्स्ट थुबाय नैबे लाखानाय गैया बेनि थाखाय बेयो जागोन बेनि थाखाय पासवार्ड नों गोसोबायदि पासवार्ड होनो हागोन नोंनि पासवार्डखौ गुबुननो खोन्थानो नाङा अब्ला आं बेहाय पासवार्डखौ नामजों रिलेटेड होनोसै DERHA देरहा पासवार्डआ बिदि नाम्बारजों लोगोसे वर्डजों लोगोसे सिम्बलबो थाफादेरनांगोन बेवहाय लेटार्सखौथ' होखाबाय दा नाम्बार होदेरनोसै नाम्बारखौ 1 2 3 4 होबाय बेनि उनाव सिम्बलखौ @ होनो हागोन बेनि उनाव हेशबो होदेरनो हागोन बा प्लास जायखिजाया आं हेश होदेरबाय बेयाव क्लिक खालामबा नुजागोन नैबेयाव देरहा 1 2 3 4 @ हेश होबाय बे पासवार्डखौनो कनफार्म खालामनो थाखाय सेकेन्डनि बक्सआवबो बेखौनो एखे थुनानै होबानो जाबाय बा लिरनानै होबानो जाबाय DERHA देरहा 1 2 3 4 @ हेश एलाय गोजौनिजों गाहायनिजों मिलायबाय दायो नेक्स्टखौ थुनानै होदो नेक्स्ट बेबायदि नुजाबाय माने नोंनि जिमेल एकाउन्टआ क्रिएट जाबाय बा साक्सेसफुल जाबाय दा बेवहाय नोङो येस आइ एम इन होननाय अपसनाव बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेनि उनाव नुजाबाय नै इउ केन इउज दिस इमेल एड्रेस टु साइन इन लेटार नोङो बे जिमेल एड्रेसखौ मा खालामनो हासिगोन इउज खालामनो हासिगोन होननानै बुंदों बेनि उनाव नेक्स्टखौ थुदो नेक्स्टखौ थुबाय बेनि उनाव गाहायथाराव बोख्लायनानै आगदाथिंजाय दङ आइ एग्रि बेहाय आइ एग्रियाव थुबानो जाबाय आइ एग्रि बेयाव बेबायदि नुजागोन चेकिं इनफरमेसन बेवहाय नोंनि इमेल एड्रेसा साक्सेसफुल जाबाय एलायनो बेहाय देखायफैबाय आंहा अलरेडि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दंखायोमोन बेनि उनाव लास्टथाराव गाहायाव मोनसे फैदेरबावबाय मोनबा जाबाय देरहा 931@gmail.com बेबायदिनो नोंथांमोनाबो गोदानै क्रिएट खालामनो हागोन बा थाखानानैबो आरोबाव गोदान क्रिएट खालामनो हाबावगोन दानिया दहाय गोदानै बानायनाय जिमेल एकाउन्टनि प्रफाइल पिक्चारखौ होनोसै दा बे प्रफाइल पिक्चारखौ होनो थाखाय चार्ज मेल नुदों बे चार्ज मेलनि आगसि फारसेथिं थानाय एबा सिगाङाव थानाय मोनथाम सिनाव थुनांसिगोन एबा क्लिक खालामनांसिगोन दा बेयाव क्लिक खालामनोसै बेनि उनाव बेबायदि नुजागोन सेटिंस लिरनायाव थांबानो जाबाय सेटिंसआव क्लिक खालामनांगौ दा बे सेटिंसआव क्लिक खालामनोसै बेनि उनाव बेबायदि नुजागोन बे आं जाय एकाउन्टनिखौ खुलिगोन बेखौ क्लिक खालामबाय दा बे एकाउन्टनि गाहायाव लिरनाय दं मेनेज इउर गुगोल एकाउन्ट बेयाव क्लिक खालामबाय एबा खालामनांगौ बेयाव क्लिक खालामबाय बेनि उनाव बेबायदि नुजागोन डि लिरनाय दङना अरेन्ज कालारनि बे गल कालाराव बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामबा बेबायदि नुजागोन सेट प्रफाइल फट' बे सेट प्रफाइल फट'आव क्लिक खालामनांसिगोन दायो बेयाव क्लिक खालामबा बेबायदि मोननै अपसन जायो टेक फट' एन्ड चुज फट' सेकेन्ड अपसना जाबाय गेलारिनिफ्राय नों सायख'नांगोन फार्स्ट अपसनिया नों केमेरानिफ्राय डाइरेक्ट थिखांनानै होनो हागोन आं सेकेन्ड अपसनखौ क्लिक खालामबाय बेनि उनाव नै फट'सआव दं नालाय फट'सआव क्लिक खालामबाय बेनि उनाव केमेरायाव थांनानै आंनि फल्डाराव थांनानै जायखिजाया मोनसे फट'खौ आङो सेलेक्ट खालामनोसै सेलेक्ट खालामबाय दा नोंनि गोसोबायदि एडजास्ट खालामनानै होनो हागोन बेहाय आरो जुदि नों बेखौ मोजां मोनाखैब्ला नोङो केन्सेल खालामफिननानै आरो बेयाव थुफिनदो डि लिरनायाव एबा अरेन्ज कालाराव थुफिनबाय दहायनि बायदि एखे रोखोमै सेट प्रफाइल फट'आव थुनानै चुज फट'आव थुबाय बेनि उनाव आरो फल्डाराव थांनानै जायखिजाया मोनसे इमेजखौ सायख'बाय बेनि उनाव सेलेक्ट खालामनानै बेबायदि नोंनि गोसो बायदि एबा आंनि एडजास्ट जानाय बायदि नोंनि एडजास्ट जानाय बायदि होनानै एक्सेप्टआव थुनांगौ थुनायनि उनाव बेबायदि जागोन सेटिं प्रफाइल फट' आपडेट जागासिनो दसे उनाव नुनो मोनगोन बेलाय नुनो मोनबाय जेराव डि लिरदोंमोन बेयाव नोंनि एबा आंनि एबा जायखिजाया इमेज जायखौ जों होदों बेखौ नुनो मोनगोन अब्ला आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजाङैनो बुजिबाय एबा माबोरै जिमेल एकाउन्टखौ गावनि मबाइलावनो खुलिनो हायो बेखौ बुजिबाय आरो नोंथांमोना बे एकाउन्टखौ गोरलैयैनो खुलिनो हासिगोन
बेबायदिनो इडुकेसन एबा सोलोंथाइजों लोगोसे सोमोन्दो गोनां गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, बेल बाटनखौ प्रेस खालामाखैबा प्रेस खालामदो, लोगोसे अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, गोबांनिफ्राय गोबां लोगोफोरनो शेयार खालामदो। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय।